आफा नोंनि फन फैदों। आयै फनखौ रिसिभ खालामनाङा आं थांगासिनो दं। सोरनि फन आयै? आइया माबाफोर बुंनो नागिरदोंमोन नामा? जायख्लं फिसा आं नोंनि बिमा, बेनिखायनो नोंनि जिउनि थाखाय माखासे मावनांगौ खामानियाव आंहाबो मोन्थाय दङ। नों मा बुंनो नागिरदों आयै? आं जेबोखौनो हमनो हायासै। खोनासं फिसा, आं नोंनि जुलिनि थाखाय आंनि लोगोनि फिसाजोखौ नायदोंमोन आरो आं खोथाबो होदों जे आंनि लोगोनि फिसाजोखौ बे न'नि बिहामजो खालामगोन होननानै, आरो आं सानो बेनि फिसाजोआ बे न'नि बिहामजो जाथों होननानै। नाथाय आयै आंहा गुबुन मोजां मोननाय सिख्ला दंखायो। बेफोरखौ आं मोनथिया जायख्लं, आंनि मान सनमाननि खोथा दं। जुदि नोंहा गुबुन मोजां मोननाय सिख्ला दङबा दिनैनो रायज्लायनानै बन्द' खालाम। आरो आंनि खर'आव दांनानै समायला आं नायनाय सिख्लाजोंनो जुलि जागोन होननानै। जुदि लायाबा नों आंनि गोथै सह'खौसो मोनगोन। नङा आयै, आं समाय लायो नोंनि नायनाय सिख्लाजोंनो जुलि जागोन होननानै। सरि एसे लेट जाबाय। बेखौथ' नों सानफ्रामबो खालामखायो। बियो नोंनि थाखाय गोदान बाथ्रा नङा। जेखियानो जाया, बियो सोर? बियो नोंनि क्ल'ज फ्रेन्ड नङा होमबा? नङा, नों गोरोन्थि बुजिदों। बियो आंनि क्ल'ज फ्रेन्ड नङा, आंनि गार्लफ्रेन्डसो। माने? थार बाथ्राखौ बुं जायख्लं, खिन्थु बाथ्रा बुंनायनिबो मोनसे लिमिट थायो। मैना, नों बैथिं एसे थांथ'साय। नाय जायख्लं, आं बेफोरबायदि खेलाखौ एसेबो मोजां मोना। अनजालि, नों आंनि खोथाखौ खेला सानदों नामा? आइ एम प्ले बय। नों बायदि सिख्लाया आंनि जिउआव बेसेबां फैनानै थांखो? नोंसोर बायदि सिख्लाजों खालि टाइम पासल' खालामजायो, हाबा नङा। एबार सानदों आं मैनाखौ हाबा खालामनो। बिनि उनाव जोंहा गथ' गथाय मोनगोन, आलोगोजों संसार जागोन। आंखौ नागारनानै थांनो? थां। जुदि नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनामोनब्ला बे बाथ्राखौ सिगाङावनो बुंनो हायोमोन ना? नाथाय जायख्लं, थार बाथ्राखौ नोंबो मिथिगौ जे आं नोंखौ जिउजों मोजां मोनो होननानै। जुदि नोंहा टाइम पास खालामनो मोनब्ला टाइम पास खालामनो थाखाय गोबां खामानि दंमोन। नाथाय नों दिनै टाइम पास खालामनो थाखाय आंखौ मानो बासिनानै लाखो? आंथ' नोंनि जेबो खहा खालामाखैमोन ना? अब्ला नों आंनि सायाव मानो बेफोरबायदि खालामखो? जोबथारनायाव आं फंसेल' बाथ्रा बुंनो सानो जायख्लं, नों जुदि सानो गुबुनखौ दुखु होनानै गाव खुसियै थानो हागोन, अब्ला बियो नोंनि गोरोन्थि साननाय। नों माब्लाबाबो खुसियै थानो हानाय नङा जायख्लं। नाय अनजालि, बबेया सैथो बबेया गोरोन्थि बेखौ साननो हानाय आंहा बैसो जाबाय। बेखौ नों बुंनांगौ गोनांथि गैया। आरो खोनासं, आंखौ गियान होनो दानाजा। जायख्लं, आंखौ गारनानै दाथां जायख्लं। आं नोंखौ जिउजों मोजां मोनो जायख्लं। आं नोंनि अनगा थांनानै थानो हानाय नङा। अनजालि, आखायाव मा? जायख्लं, आं सानो अनजालिया नोंखौ थार गोसोजों मोजां मोनो होननानै। आरे बाद हो, आंथ' नोंखौसो मोजां मोनो ना, आरो थैजासिम नोंखौनो मोजां मोनबाय थागोन। नों दासान्दि कलेजाव थांथाराखै नामा? दासान्दि थांथ'नाय जायाखै। देहायानो जि गाज्रि जानानै दंथ'यो। नोंहालाय थांथ'थाराखै नामा? आंना बिदिनोसैलै, एखमबा थाङो एखमबा थाङा। खोमदोन, नों दसे जिरायथ' दे, आं फैगासिनो। बिनानाव, दसे थाथ'लाय। बिनानाव, नोंसोरनि संसारफ्रा माबोरै सोलिना दं? आब', आसलथे आं हाबाखौनो जायाखै। हाबा जायाखै? बियो नोंखौ हाबाबो खालामनायबो नंखाया। बियो नोंखौ टाइम पाससो खालामदों। माखासे दिननि उनाव बियो नोंखौबो गारनानै थांगोन। औ, आं बेखौ मिथिगौ, नाथाय बियो माब्लाबाबो गोजोनै थानो हानाय नङा। बिखौ आं बुंदों। आदसा आब', नोंनि मोनसे बाथ्रा खिन्थायाबालानो थानो हायै बायदि मोनदां। नाथाय नों समाय लानांगोन जे रावनिबो सिगाङाव बुङा होननानै। मा बाथ्रा? बुंलाय। आं रावनिबो सिगाङाव बुङा। आसलथे बियो आंनि बयफ्रेन्ड नङा, बेस्ट फ्रेन्डसो। मोनसे समाव गावनो बुंदोंमोन। मैना, नों आंनि मोनसे हेल्प खालामनो हागोन नामा? माबायदि हेल्प जायख्लं? माने आङो सासे सिख्लाखौ मोजां मोनो, नाथाय मोनसे समस्या दङ।
आङो नोंखौ आंनि गार्लफ्रेन्डनि खाथियाव लानानै थांगोन आरो आङो बे सिख्लाखौ बावनो ब्रेकआप खालामगोन। आदसा बुजिबाय आं। नाथाय समस्याया मा बुंनो हागोन नामा? समयसाखौ खोनासंना लाब गैया। आं जेखौ थिनदों नों बेखौल' माव। जागोन दे। माने बिनानाव मा नों थार बाथ्राखौनो बुंदों ना? औ आब' आं थार बाथ्राखौनो बुंदों। बियो नोंखौ जोबोद मोजां मोनो। नाथाय बै सानखालि बियो नोंखौ मानो बिदि खालामा आं जेबो बुंनो हाया। आंनि सिगाङावबो बुङाखै। थाथ' आब' आं थांसै, गोजोनै था। हेलौ हेल' जायख्लं, अनजालि, नों आंनो मानो फन हरबावदों? मानि थाखाय? नों बेफोरखौ दासों जायख्लं। अन्नानै खिथा नों बहा दं? आं स्कुल खाथिनि लामायाव जिरायनानै दङ। जायख्लं, नों आंखौ गावनिफ्राय मानो गोजान खालामदों? मिथिया। आं नोंनि मा गोरोन्थि मावदों जायख्लं? बेखौथ' खिथानो हायोना? मिथिया। खोनासं जायख्लं, मेगननि मोदै बोहैनायनिफ्राय थरथिं सेथैनि बोहैनाया साबसिन। थरथिं सेथैनि बोहैनाया साननैसोजोंनो गोमालाङो। नाथाय मेगननि मोदै बोहैनाया जेब्लायबो गोरबो बिखा खामग्लि होबाय थायो। मा नों आंखौ थारैनो बावमारबाय नामा? मिथिया। जों सानैनि अनलायनाया आंनि गोरबो बिखाखौ जेब्लायबो सोगाबफैबाय थायो। नों माबोरै सहायनो हाखो? माबोरै बावनो हाखो? आं बावनो हानाय नङा। अन्नानै आंखौ हारसिं थानो हो। आं हारसिं थानो लुबैदों। सम। बुहुमाव सबसे बेमानानो सम। आं मा सानदोंमोन आरो समा मा खालामखो? आं सानदोंमोन नोंजों हाबा खालामनानै फिसा न'खर दानानै आलो गोजोनै संसार जानो। नाथाय बै समफोरा गैलिया। आं सानदों नोंखौ बे जोनोमाव मोननाय नंलिया होननानै। बिनिखायनो आं नोंनिफ्राय गोजान जादों। आंनि समानो गाज्रि। अनजालि, आंबो नोंखौ जिउजों मोजां मोनो। नाथाय आं बे जोनोमाव नोंखौ मोननाय नंलिया। बे जोनोमाव नोंखौ मोनाब्लाबो फैगोन जोनोमाव नोंखौनो मोनथों। आंहा जेबो दुखु गैया। बे जोनोमाव नोंनो जथखेंसे अननाय होनो हाबाय, बेनो थोजासे जाथोंसै। जायख्लं, ओइ जायख्लं, नोंहा मा जादों हो? आंनो बुंना। अनजालि, नों दिनै बिसिम फैदों मोजाङानो जादों। नोंनो होनो होननानै गोबाव समनिफ्रायनो गांसे लाइजाम लिरनानै लानानै दङमोन। नाथाय माब्रै होनो साननानै मोनाखैमोन। बेखौ ला, बेयो नोंनि थाखाय। दान्दा बेखेव, बेखौ न'आव थांनानै बेखेवहै। आंहा गासिबो थेर बेथेर जाजोब्बाय। नागारनांबाय नोंखौ। बै दिननिफ्रायनो दिनैसिम आंनि बिखानि सानाया खाराखै। आं नोंखौ गोसोखांगोन अनजालि, गोसोखांगोन। जायख्लं, जायख्लं, जायख्लं! जायख्लं, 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 जायख्लं! नों मानो बिदि खालामना लाखो? जायख्लं, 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 जायख्लं!
अनजालि आं नोंखौ नागारनानै थानांगौआ एसेबां गोरलै नङामोन। नाथाय थांनानै थानांगौब्लाबो गुबुनजों जुलि जानांगौ जागौमोन। अब्ला नोंनो खिथा अनजालि, आं माब्रै थानोमोन? आंनि बिमा जायनि थाखाय बे बुहुमाव फैदों आरो नों जायखौ लानानै जिउ जोबजासे संसार जानांगौमोन। जुदि बे संसाराव थांनानै थानानै नोंखौ मोनाब्ला अब्ला थांनानै थानानै मा मोननो? आरो आंनि बिमा जाय आंखौ जोनोम होदों बेखौ माब्रै खोमाना लानो? बेनिखायनो आं दिनै बे थांखिखौ लादों। आंनि बिमाखौ आं खोमाना लानो लुबैया, बेनिखायनो आं दिनै गावखौ खोमाना लाबाय। आंखौ निमाहा हो आइ आरो अनजालि, आंखौ निमाहा हो।